रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का अभी मजा आएगा ना भिड़ो तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ लोगोफोर मालायसो खाफाल गोनां लोगोफोर बे बाजैया लोगोफोर जोबोद खाफाल गोनां बे बाजैया लोगोफोर गावनि हौवाजो लोगोफोर इदि थिखां जानानै बाम जानानै लांजादो लोगोफोर जोबोद खाफाल गोनां बाजैया लोगोफोर सल'खौबो नोंथांमोना बाजैमोना सोर सोर आरो इदि हौवाजो थिखांनानै लांजादो लोगोफोर बाम जानानै लांदो नोंथांमोना कमेन्ट खथायाव लोगोफोर आरो सोर सोर लोगोफोर इदि बाम जानो लुगैयो थिखां जानो लुगैयो नोंथांमोनाबो कमेन्ट खथायाव लोगोफोर सिख्लाफोर आरो बाजैमोन सल'खौबो नोंथांमोना बे आदा बाजैमोननि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्ट खथायाव लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर